बर' कछारी अनसाइगाव हायुङारि खुंथाइ एबा BKWSनि बानजायनायाव गिबि खेब राष्ट्रीय एकता दिवस सानखौ धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय BKWSनि खुंथाइनि मावखुलियाव सानसेनि हाबाफारिजों फालियो। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव गोजोन खौसेथिनि थाखाय खारनाय हाबाफारि लानायजों लोगोसे बिफां फुलि गायनाय, सरदार वल्लभभाई पटेलनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि लायो आरो बे सानजों लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि बादायलायनाय, राष्ट्रीय एकता दिवसनि सायाव रनसाय लिरनाय, थाबै बुंस्लिबनाय बादायलायनाय हाबाफारि लायो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे हाबाफारिखौ खुंनायनि सोमोन्दै BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। 31 अक्ट'बर राष्ट्रीय एकता दिवस आरो बर' कछारी अनसाइगाव हायुं खुंथाइ बेयो सोरखारनि बिथोन बायदियै भारत सोरखार आसाम सोरखारनि बिथोन बायदि जोङो दिनैहाय सरदार वल्लभभाई पटेलनि जि जोनोम सान 31 अक्ट'बर बेजों लोब्बा लाखिनानै जों माखासे हाबाफारि आखायाव लानानै खुंनाय जादों, फालिनाय जादों। जोङो फुङावहाय हाबाफारि बायदियै जोङो रान फर इउनिटि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंदों फुंनि 6 बाजियावहाय आरो बे हाबाफारिखौ आङो खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै जागायजेननानै जि मोनसे हाबाफारि बेखौ आङो बेखेवना होदोंमोन। बे हाबाफारि जोबखांनायनि उनावहाय जोङो जोंनि बर' कछारी अनसाइगाव खुंथाइनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारिनि दारैहाय बिफां गायनाय हाबाफारि दंमोन। बिफां गायनाय हाबाफारिखौ जों मावफुंनाय जादों। बेनि उनावहाय जोङो फरायसाफोरनि मोनसे रनसाय लिरनाय आयदा, बे रनसाय लिरनाय हाबाफारि बेखौबो जोङो मावफुंनाय जादों आरो बेनि उनाव एसेम्बर स्पिचनि बाथ्रा फैदों। एसेम्बर स्पिच बे आरो बेनि एसे आगोलावहाय बुंनो थाङोबा सरदार वल्लभभाई पटेल बे सावगारियावहाय जोङो बिबारजों मान बावनाय हाबाफारि लादोंमोन। बेखौ जोंनि बान्था मोनगिरि बुंनो थाङोबा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजाना लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि मानगोनां बिरेन्द्र कुमार ब्रह्म जोंनिनो बयनिबो बिफा, बेनि दारैहाय जों बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों आरो बेनि उनावहाय बुंनो थाङोबा जोङो सिनियर सिटिजेन्सफोर ओनसोलनि गागि नोगोरारिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल जोंखौ खुंनो थाखाय बा खालामनो थाखाय बिथोन हरनाय बायदि जों खालामनाय जादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनैहाय जोंनि खौसेथिनि सिम्बलिक बुंनो थाङोबा सरदार वल्लभभाई पटेल जाय गेदेमा सुबुङा भारत उदांस्रि सोमावसारनाय गोबांथार बिहोमा होलांदों आरो बिथाङानो भारतनि फिसा फिसा रायजो बै समावहाय रायजो खुंनाय फिसा फिसा रायजोफोरखौ ज' खालामनो गोबां खामानि मावलांदों, बिहोमा होलांदों आरो बिथांमोननि दारैनो बुंनो थाङोबा भारत हादराव मोनसे खौसेथिनि बान्दोआ जुरिजेनदोंमोन आरो खौसेथिनि बान्दोखौ खालामनो हानाय जादों बुंनांगोन। दिनै भारत हादरा मोनसे जुथाइ मोनसे हादोर बुंजायो। माने फिसा फिसा रायजो ज' जानानै बेखौ जोङो मोनसे महर होनो हादों हादोरनि फिसा फिसा रायजो, बे फिसा फिसा रायजोखौ सरजाबनानै मोनसे गिदिर हादोरनि महर होनो हादों आरो बे गिदिर हादोरानो जाहैबाय दिनै बुंनो थाङोबा भारत हादर। दा बे भारत हादरनि जों नोगोरारि, बे नोगोरारिफोरनि गेजेराव खौसेथिनि बान्दो बा खौसेथिनि जि मोनसे रादाब बा जोंनो मावनो फोरोंलांनाय, बिहोमा होलांनाय, बेखौनो जोंबो गनायनानै दिनैहाय हाबा मावनो सोलोंबोदों, हाबा मावनो सोलोंदों। हादोरनो माबा मोनसे जोंबो होनो हायो नामा, गावखौ बावसोमनानै हादोर अनफावरि मोनसे सानस्रिखौ बिथा खालामनानै जोंबो माबा मोनसे हादोरनि नोगोरारिफोरनो माबा मोनसे होलांनो हायो नामा, बे साननायखौ लानानै जोंबो खामानि मावनो सोलोंदों, मावगासिनो दं, नाजालांबाय थागोन। गुबुन गुबुन समाव बिटिआरनि बायजोआव थानाय BKWSनि जे सिङाव थानाय फरायसाफोरखौ लानानै मोनसे बाथ्रा सिखांबाय थादों जे गोजौ थाखोनि साख्रि थिसननायनि थाखाय कचिं होनाय, बिनि सायाव नोंथाङा दिनै मा फोरमायगोन? बेयो जोङो साननाय दंखायो, साननाय दङबाबो जोङो मावनो हाथ'वाखै, बेखौ जों सैथोखौ सिमान लानांगोन। सरकारनिफ्राय मोननाय राङा जोंना दा आरो सामलायथ'नाय मोनसे खुंथाइ हिसाबै जों मोजोमसेल' मोनो, 13,50,00,000 रांल' जों मोनो। बे 13,50,00,000 रांखौ जोङो धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो जोङो बराक सेरफाङावबो जोंनि रां अनसुंथाइखौ जोङो रियां ब्रादार्स बराक भेलियावहाय बिथांमोननोबो जों भाग हरनांगौ जायो बा हरदों। बावहाय जों साननाय दङबाबो जोंनि फरायसाफोरनि इयुनखौ गोजों खालामनो थाखाय जे हाबाफारि लानांगौ बेवहाय जों हाथ'वाखै, जों नाजासिगोन आरो जों साननाय दङ आरो जोंनि गेजेरावबो गोजौ थाखोनि बिबानगिरिफोर जोनोम जानांगोन। सरदार वल्लभभाई पटेलमोन बायदि
गेदेमा सुबुंनि जोनोमा जोंनि गेजेरावबो जाफैथों इयुनाव बे मिजिंजोंबो हाबा मावलांनो नाजागोन। सुपार 50नि सायाव बिटिआरजों सावरायनानै बिकेडब्लिउएसनि फ्राय सोसनहरनायनि जोङो बेखौ रायलायगोन बिटिआरनि मानगोनां गाहाय बिथां प्रमद बर' बिथांजों जों सावरायनानै आरो फरायसा आफादजों रायलायनानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जोंनि बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाय जयै जों सावरायनानै माबा मोनसे मोजां थांखि लानानै जोंनि बिटिसिनि बायजोनि बिटिआरनि बायजोनि फरायसाफोरखौबो मोजां फरायसाफोरखौ जोङो बे रोखोम सुपार 50आव बाहागो लाफा होनो हायो नामा बेखौ जों रायलायनो नाजागोन।